सेसननि जे सेसन नियम हिसाबै आवार पार्लियामेन्ट होननाय जे लेखा दं बेखौ स्टाडि खालामनानै बिथांमोना स्टाडि खालामनो हायाखै बेनि थाखायनो बाजेट सेसनाव प्रथमावनो कुइसन जानांगौमोन बिसोरो बिजनेस एडभाइजारिखौसो आवगाय खालामबाय बिनि उनाव बाजेट सेसन सिबा खालामबाय बेनि थाखाय जों एसे अपज खालामदों जिहेतु बिटिसिखौ जोङो जाहा थाहा सालायनो होनायखौ जों बिराद बायो जोंना एप्रुभ बिदोंमोन जोङो अपोजिसन हिसाबै बिथांमोननो एप्रुभखौ होनाय जायासै बेनिफ्राय उनाव बाजेट जाबाय बाजेटआव नुबाय माखासे मा एखेबारे नगण्य फैसा माखासे बसा जाय बिथांमोना मा बुंगोन बेखौ गाबोनसो बुंनोसै माने बसा एलिगेसन लानाय खिन्थु माखासे एमफोरनाव माने पास कौटियानो गैया बेबादिखौ जों नुदों आरो बेखौ जोङो गाबोन डिसकासनाव हयथ' फैनो हागौ एमसिएलए फान्डआ आवगायनो खुनु परिबर्तन जायाखै बिथांमोना परिबर्तन सरकार खिन्थु परिबर्तन जेबो खालामाखै जों खालामबोखानाय आवगायाव 50 लाख बेनो दासिमबो दं एमसिएलएफोरनि बेथनाबो दासिमबो दं खुनु परिबर्तननि नामाव बिथांमोना परिबर्तन खालामनो हायाखै आरो बिथांमोना सानफ्रोमबो बे परिबर्तननि खोथाखौ बुंनानै रायजोफोरखौ थगायबाय थायो दिनै आं कुइसन खालामदों खारन बिथांमोना 17 बोसोराव जों मावनायखौ 17 मासाव मावनो होननानै खोथा बुंदोंमोन खिन्थु दासिम बिथांमोना जिर' आं बेखौनो बुंदों जों क'क्राझाराव लामाया एसे मोजां थाबायबाय खिन्थु गुबुन चिरांनि लामायानो जा उदालगुरिनि लामायानो जा दिनै जिबायदि कन्डिसन बे गथ'फोरखौ नुनानै आङो दुखु फोरमायदों आरो आं सान्दों भबिष्यत क'क्राझारनि लामायाबो बेबायदि गाज्रि अबस्थायाव जागोन नामा बेनि थाखायनो आङो बिथांमोनाव कुइसन सोंदों बिथांमोना प्रेस मिट होनायाव एक्सपार्ट खामानि मावनायाव जिर' दासिम बिथांमोना मोजां खामानि मावनाय दिनैसिम देखायनो हायाखै जोंनि समाव जे खालामबोनाय बिथांमोना बेखौनो हासि खुसि माने फिथा हानानै प्रेस मिडियायाव होगासिनो दं पलिसिखौ लायो पलिसिखौ साक्सेस खालामनायाव बिथांमोना जिर' जितु एल'केशन দিব লাগে এল'কেশ্যন দিছে আৰু যিটো কোন ডিপাৰ্টমেণ্টত কি গুৰুত্ব দি পেলাই কাম কৰিব সেইটো একেবাৰে বুজা নাযায় স্পষ্ট নহয় এইটো বাজেট স্পষ্ট বাজেট বুলি আমি ক'ব নোৱাৰি আৰু এইটো নিশ্চয় এই বাজেটৰ দ্বাৰা যে বিটিচি অঞ্চলৰ কেপিটেল জেনেৰেট হ'ব বা কেপিটেল যে আমাৰ এছেট তৈয়াৰী হ'ব সেইটো আমি আশা কৰিব নোৱাৰি গণতন্ত্ৰক অপমান কৰিলে গণতন্ত্ৰৰ পাৰ্লিয়ামেণ্টাৰী ডেমক্ৰেচি এছেম্বলি বা পাৰ্লামেণ্ট যিটো ব'থ হাউচ মানে যিটো চলে ইয়াত জেনেৰেলি প্ৰায়ৰিটি দিয়া হয় কুৱেশ্যন আৱাৰটো ৰাইজৰ আৱাজটো প্ৰথম প্ৰায়ৰিটি দি পেলাই ইয়াত চৰকাৰে শুনি লোৱাৰ কাৰণে আৰু ৰাইজৰ যিটো বুজিব লগা জানিব লগা ইনফৰমেশ্যন এই ইনফৰমেশ্যনটো সন্মান দিয়া হয় ইয়াৰ কাৰণেই যিটো কুৱেশ্যন আৱাৰ এই কুৱেশ্যন আৱাৰটো তেখেতসকলে লাষ্টত তেখেতসকলে মানে কুৱেশ্যন আৱাৰটো ৰাখিছে ইয়াৰ কাৰণে আমি এইটো অপমানিত এটা কাৰ্যকলাপ বুলি ভাবিছোঁ আৰু গণতন্ত্ৰ ৰক্ষাৰ নামত গণতন্ত্ৰৰ অপমানৰ বিৰোধিতা নামত আমি হাউচৰ পৰা ওলাই আহিছোঁ আৰু কুৱেশ্যন আৱাৰ যেতিয়া আৰম্ভ হ'ল তেতিয়া আকৌ আমি ভাগ লৈছোঁ আৰু আমাৰ যিটো ৰাইজে ইয়াত কিছু বক্তব্য ৰাখিবৰ কাৰণে কিছু জানিবৰ কথা বুজিবৰ কাৰণে চৰকাৰক বুজাবৰ কাৰণে বা ইনফৰমেশ্যন দিবৰ কাৰণে আমাক নিৰ্বাচিত কৰি পেলাই ইয়াত জনপ্ৰতিনিধি হিচাপে আমাক পঠাইছে এই কথাটো আমি আজি ৰাখি পেলাই আমি আকৌ কুৱেশ্যন আৱাৰত যোগদান কৰিছোঁ